हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनो थाहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। लोगोफोर जों दायो बेलासिनि दिपानजुलि लाना बेरायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोननो आं भिडिअखौ जि हायो देखायलांबाय थानो नाजानोसै। नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ थुदो बिदिबा। दे Hai nene, halo guys, nene mi tuh nenglah hendak so, tak leh nene, nene, taman jiba, ketol thoro ini, hah? Saya gak semai dengan mana? Dengan berapa? Marai lah benci. Oh. Mitu deh. Hello guys, nene. Deh hello guys nene. Hello guys. Deh hi nere. Ini mana mle? Mana dia? Oh, mana? Tato. Mitu tato nene. Bye bye nene. Miku nang apa thang dah? Apa thang dah mitu? Lama ya? Sini. Lama ya nih? Sekolah mah. लोगोफोर जोङो दिपानजुलि लाना फैदो आरोना। बा आब' आं बाबु साथामजों हुदुखौबो लेंदोंमोन ओमफ्राय हुदुआ दा फैगोन नामाबा मिथिला। ओइ दिपान लानो नङा बेसेबा फोथार गेजेराव रोमै रोमै। Salah geli gue lang. भिडिअ लादों तामा आंनोबो दै तामा। थुदो फाइनालि मोनफैबाय लोगोफोरनो बेसेबा ओइ नैनिफ्राय रोमै रोमैनो बाजैनि न'आव गामियावनो गोलैदों। अ बाजैया गोबां मालायनिमोन ना। iya मोनफैबाय कारबो गोदानसो नालाय बारा माबा जाथ'वाखैना गेटआनो मोनथाम दं। आइथिंजों जेर खालायबावो मोनफैबाय लोगोफोर। मामे नै नाय मोनफैबाय होन। हुदुआ फैबाय दिपाना फैबाय ओमफ्राय ओइ ससे बेरायनो थांनि र' फैनोबो मोनबाय थायाना ओइ दिपानजुलिया।
Ba mới thắc cái năng gì nữa. Ôi, anh đọc đây này. Muốn đọc. Lal saling sebelah sini. Ada kasih. Modis. Saling hàng bay chăng này. Anh xin á. Mưa nào vậy? Bây giờ xin. Anh sơi lấy cái bờ. Sao bờ lưng hàng bay? Alu pak lagi sana ya? Nih. Ada kayak apa? Kali ganda di mana? Mana kau? Ini masih zaman kerja tinggi di sini. Pas lagi nama. Langsung dia bundung ke sana. Masih kayak apa ini? Abi lagi sandu. Bye. Pipan. Deh, bye bye, tata. Pipan. Hai. Pop-top. Pop-top. Hello guys, hello guys. लोगोफोर न'आव थांबाय थानोसै जों भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय लोगोफोर जों दायो न'आव थांबाय थानोसै मोनाबाय खोमसि जाबायलै माबायदि मोनदों बाजै साइकेल सालायना ए मोजां ना साइकेला दे